Hello friends, welcome to my AS Bosumtaरी YouTube channel. आंनि AS Bosumtaरी YouTube channel नोंथांमोन गासैखौबो आरो फिन खेबसे बरायबावनाय थाबाय। नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर। थुदो बिदिबा नायलांबाय थादो। नै लोगोफोर, आंहा जि खानो लालायबाय। दिनै जुलुम खानाया गांनैल'। नैबेजों ओमफ्राय बेजों दख'नाखौ लाबोआखै बिनिखौ। ओमफ्राय गासिबो साफ्रेनाय गोजा दिनै नै। नैबेबो साफ्रेनाय लोगोफोर, नैबेबो साफ्रेनाय। ओमफ्राय बेथ' दख'नानिखासो नालाय। ओमफ्राय नैबेबो साफ्रेनाय, ओमफ्राय बेबो दख'नानि। ओमफ्राय नैबेयाव माखासे दंबावो, बेफोरबो गासिबो साफ्रेनाय गोजा लोगोफोर। नै नायलांबाय थादो दाना लोगोफोर नायलांबाय थादो। नै गांसे हाबाय लोगोफोर, दासो हाबाय आं नै गांसे। बिराद लेजि खाखादों नालाय, एकदम लेजि माने फिसा फिसा खानो गोनां जायोना बियो। ओमफ्राय जिया खुन्दुङा गिदिर गिदिर नालाय, बुरजा बुरजा लानानै जि लदा लदा नुयो। ओंखायनो एसे साइजबो नुनांगोन नालाय, ओंखायनो आङो एसे एसे लानानै फिसा फिसा खायो आरो लोगोफोर। नै आरो बेनो हाबाय। आरो दाना गांसे खानोसै लोगोफोर, गांसे हाबाय आरो नै। नै गांसे खानोसैलाय लोगोफोर, बेखौ खानोसैलाय एबार नै। बिबा थाब थाब एरो लोगोफोर, मानो होनबा बियो माबाना, मा होनगोन, मिहि मिहि नालाय खुन्दुङा। ओमफ्रायो मिहि मिहिखायनो बुरजा बुरजा लानायखाय थाब एरो आरोना लोगोफोर बियो। खुन्दुं बख'नायावनो टाइम लायो नै लोगोफोर, खिन्थु खानायाव बिराद थाब थाब एरो लोगोफोर बियो। मानो होनबा खुन्दुङा बिराद फिसा फिसाना, आगै आगैथार, गोरलै गोरलै। ओमफ्राय बुरजा बुरजा लानो हायो नालाय, ओमफ्राय थाब खाखाङो आरो बेखौहायो। खाखांनो माने बेखौथ' खाया नालाय, साफ्रेयोसो। थाब साफ्रेखाङो आरो लोगोफोर बेखौहायो। दसेनो हायो, एरो माने बुरजा बुरजा लानायखाय। ओमफ्राय पद्मिनियासो एरथारा, मानो होनबा बेहा खुन्दुङा एसे बुद्रां द्रां नालाय, ओंखायनो एरा आरो। आं दहाय फुङाव खायासै नालाय, बेलासेनिफ्रायसो खाबाय। मोनालायसिगोन नै आं दा, हारसिंनो हागवा हागवा। ओइ मा होनो, साफ्रेनायनि बिजौखौ हानो गोनां जायो। मानो होनबा नायनो सुखुवा नालाय, समान खालामबा माने साबसिन नुयो। साबसिननिफ्राय हामसिन बानायबासो मानसिफ्रा फसन जायो, नङा होमबा लोगोफोर? मोनानायखाय बानाय मोनबाय आं लोगोफोर खानो। एकदम दहाय फुङाव खाना लायासै नालाय, ओमफ्राय दा बेलासियाव आराम खानोसै सानबाय। ओमफ्राय ओरैनो थाबाय फुङावहायो फिसा फिसा खामानि मावनानैनो। ओमफ्राय बेलासियाव खागोन साननानै थानानै दा बेलासियाव खाबाय नै। ओमफ्राय मोनानायजों बानायसो मोनबाय माथो। होमबाबो दसे खाबावनोसै लोगोफोर, बरिं मोनबाबो।
होलांबाय था लोगोफोर आंनि खानायखौ नै नै जिखौ बेबायदि जाबना दोनजोब्बाय आरो ओमफ्राय बेखौ लांसिगोन माने